जोङो जे जोंहा बर' माहारिया जेनेबा आन्दलन खालामै जोङो मोनबोबाय जि एसे बिएससि आरो बिटिसि बे बिएससि आरो बिटिसि मोननानै दिनै जोंहा आइजो माहारिनि थाखाय गोबां पलिसिफोर लानांगौमोन नाथाय दिनैसिमबो जों बे पलिसिखौ लानाय नुवाखै मानोना बिटिसिआव जोंहा दैदेनगिरि जोंहा आब'मोन दंमोन जिहेतु बिमा माहारिनि सासे दैदेनगिरि जे गायसनगिरि आथोबनि गायसनगिरिमोन जोंहा आब' प्रमिला रानी ब्रह्मआ दिनै बिथांमोना मन्थ्रि जालाय एमएलए जाबाय 25-30 बोसोर जाबोबाय आरो बेजों लोगोसे जोंहा आब' कमलि दंमोन बे आब' कमलियाबो 20 बोसोर जाबोबाय दिनै एमएलए जानानै नाथाय दिनै बिटिसिआव बिथांमोन थासेयावबो जोंनि आइजोफोरनि थाखाय आइजोफोरखौ जौगानायनि थाखाय मोनसेबो प्लान पलिसि खालामनो हायासै बिनि थाखायसो जों जोबोद दुखु नांदों दा जोंहा आइजो माहारिफ्रा माबोरै जौगालांनो माबा मोनसे राहा गैया माबा मोनसे पलिसि गैयाबा जों बोरै जौगालांगोन आइजो माहारिफ्रा बिनि थाखाय जों गोबां सिन्था खालामदों दा जोंहा इउपिपिएल हान्जानि आं सासे आफादगिरि हिसाबै इउपिपिएल दोलोनि आइजो माहारिनि सासे दैदेनगिरि हिसाबै आङो बेखौनो बुंनो नागिरदों फैबाय थानाय जि बिसायख'थि बिटिसि बिसायख'थियाव जुदि जोंनि इउपिपिएल हान्जाया सरकाराव फैयोब्ला जों गिबियावनो आइजो माहारिखौ जौगाहोनायनि थाखाय जोङो पलिसि लादों जोंना मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथाङा जोंनो बिमा माहारिनि प्रतिश्रुति होदों बिमा माहारिखौ जौगानायनि थाखाय बिथाङा प्रतिश्रुति होदों बिथाङा समायखिरा लादों बिथाङा जे बुंदों जे इउपिपिएल दोलोआ जुदि सरकाराव फैयोब्ला आं गिबियावनो बिमा माहारिखौ नायगोन होननानै बिथाङा प्रतिश्रुति होदों बिथाङा बुंदों जे मानोना दिनै जि न'खराव सासे बिमाया जौगाया बे न'खरा माब्लाबाबो जौगानो हाया बेखायनो गिबियावनो आङो बिमा माहारिखौसो जौगाहोगोन होननानै बिथाङा बुंदों बेनिखायनो दिनै लोब इउपिपिएल हान्जायाव आइजो माहारिया जगदान होफैदों आइजो माहारिया ओंखारबोदों मोनथायनि थाखाय नांनो गावनि मोनथायनि थाखाय बिमा माहारिनि मोनथायनि थाखाय दिनै ओंखारबोदों दा आङो बेखौनो थांखि लादों फैबाय थानाय दिनाव जुदि इउपिपिएल दोलोआ सरकाराव फैयोब्ला जोङो बिमा माहारिखौ जौगानायनि थाखाय गोबां लादों आसनिफोर लादों आं दिनै बेखौ बुंनो नागिराखै दा फैबाय थानाय समफ्राव सरकार जानाय लोगो लोगो जों बेफोरखौ मावनानैसो देखायगोन होननानै आङो थांखि लादों दा जि बिपिएफ हान्जा सासे बिपिएफ हान्जानि दैदेनगिरि जे बिटिसिखौ 17 बोसोर सालायबोनाय बिएससि आरो बिटिसिखौ सालायबोनाय दिनै बिपिएफ हान्जा जे 15 बोसोर जाबाय बिथांमोनानो जे सासे चिफ दा जोंहा बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङानो जे उइकनेस जानानै लाबोदों बिथाङानो जे साखि जानानै लानानै फैदों दिनै बिथाङानो जुदि रायजो राजाखौ थगायबायबा जोबोद लाजिथाव बाथ्रा आरो दा बिथाङानो गैया होनोबा दा बेयाव साननो गोनां होनबाथ' बियो थगायदों होननानै जों रायजो राजाया बयबो फोथायनो हायो जुदि बिटिआरआव जेबो गैयामोनबा बिथाङा सासे बिटिसिनि चिफ जानानै बिथाङा मानो उइकनेस मानो जाखो मानो बियो उइकनेस जानानै सहि होनानै लानानै फैखो दिनै बेखौ जेबो गैयामोनब्ला मानो बिथांमोनहा सहि होनानै लाबोखो दा बेयाव साननो गोनां दिनै ना आं सान्दों ना बिथांमोनहा राजनितिकनि लाबालाबनि थाखाय दिनै रायजो राजाखौ थगायनो नागिरदों नामा दिनै जेबो गैया होननानै जे बिथांमोनहा बुंबाय बायदों दा जोबोद साननो गोनां नाथाय जोङो बिथांमोननि दिनै रायजो राजाफ्रा बयबो बुंदों जों बिथांमोननि बुंनायाव जों गोजावा दिनै जोङो बिटिआरखौ दाफुंनो थाखायसो ओंखारदों होननानै साफ्रोम बिमा माहारियानो जानजि खाफ्रानानै ओंखारदों बर'निल' खोथा नङा गुबुन हारि माहारि अन्यान्य जनगोष्ठीफ्राबो ओंखारजोबदों दिनै लोब जोंनियाव जगदान होफैदों दा बेखौ नुनानै आं सानो जोङो फैबाय थानाय दिनाव जोङो इउपिपिएलआ सरकाराव फैयोब्ला बे बिटिआरनि मोनफ्रोमबो दफायानो जाफुंगोन आरो बावैसो उनावनो जाफुंनो थांगासिनो दङ जोङो मोनसे मोदैबारि समस्थियाव मोनसे हाबाफारि लादोंमोन बेयाव जाबाय आं आइजो माहारिखौ सांग्रांथि लाबोनो थाखाय दा बेयाव गोबां रायजो राजाया ओंखारबोदों लोब गैयाबाबो 1000-1200 जागोन ओरैबायदि रायजो राजा ओंखारबोदों आइजो माहारि ओंखारबोदों बुंनो थाङोब्ला जों बेफोरबायदि नुथायखौ नुयोब्ला जों मिथिनो मोनो दे बिटिआरखौ दाफुंनो थाखाय आइजो माहारियानो जानजि खाफ्रादों बेखौ
बिटिआरनि दफाफोरखौ आइजो माहारियानो मावफुंगोन होननानै आं साननो हायो आरो मोदैबारिया 100% देरहागोन बेयाव बिमा माहारिनो बोर सारस्रिनाय दङ।